खुलुमबाय। आं मा बुंबावनो, आंबो दिनै दिन हाजिरा, दिनै मिस्ट्रि खामानि मावो। आङो मिस्ट्रि खामानि मावनानैसो, हाजिरा मावनानैसो दिनै जोङो न'खराव जोंहाबो फिसाजो सासे दंबावो आरो जोङो दिनै हिनजाव आरो फिसाजो आं दिनै आंबो मिस्ट्रि खामानि मावो। मिस्ट्रि खामानि मावनानै दिनै दिन हाजिरा मावनानैसो जोंबो न'खरखौ सोलिदों। बेनिखायनो आङो दिनै न'खरावबो उफाय आफाय जेबो गैला। हा दंमोन एसे, बेखौबो बन्दक होनानै आङो बे बिजामादैनि बेमारखौ आङो नायदों आरो बहुद गोजान गोजान मेडिकेलावबो लांबाय। दिनैसिम माने एसे सेमो आरो माने न'आव लाबोबा जाफिनो। बेनिखायनो नै दा बांसिननिफ्राय बांसिन जाबोबाय बिनि बेमारा। दा माने आथिंजों दै ओंखारलाङो आरो मोदोमजोंबो दै ओंखारदों। बेनिखायनो जों दा मा खालामनो? जों बर' समाजनिफ्रायबो दा एसे एनै थाइसे थाइनै सहाय सहजुग हायोब्ला होयोब्ला जोंनि गोसोआव गोजोननाय मोनगोन होननानै जों सानबाय। आंनि बिजामादै बे बेमारिया आरो बे बिजामादैनि बेमारा आजि फार्स्ट माने रायजो जानाय, संसार जानायनिफ्रायनो जाबोदों। आंनि फिसाजोजों हाबा जानायनि 2 मासनि उनावनो बे बेमारा सोमजिखांदों, मोदोम बुनाय। आरो बिदिनो मेडिकेलाव लाङोबा एसे सेमो आरो न'आव फैयोबा आखौ ग्रोब बुफिनो। बेनिखायनो जों मा खालामनो? बे बेमारिखौ गोजान गोजान जों मेडिकेलावबो लांदों, तेजपुर लांदों आरो जोङो बिसनाथ सारियालावबो लांदों, खेथलायावबो लांदों आरो जों सिमोन सापुरियावबो जेराव मोजां खोनायो बेयावबो जों लांदों। बिनिखायनो जों बेखौ, बे बेमारिखौ जोङो सिकित्सा खालामदोंमोन। थाखा फैसा गारनानैब्लाबो हा हु बन्दक बान्दा खालामनानै आं बिजामादैनि थाखाय आङो नायदोंमोन। होमब्लाबो बे बेमारिया दिनै बांसिननिफ्रायसो बांसिन जाबोदों। दिनै मोजाङाव फैयाखै, साननैसोल' मोजां जाथ'यो आरो बिनि उनाव बिनि बेमारा माने दा बारा जानानै दङ। मोदोम बिगुरानो बेरलाबदों आरो दै गदों बिनि माबाजों, आथिंजों आरो मोदोमजों दै गनानै बिनि मोदोमा दा सेमनानै फिसा जानानै दङ। ओंखाम जानो हाया। बिदिनो फिथाइ सामथाइ थाइसे थाइनै, आफेल आंगुर जों जि हायो बेखौनो जों बायनानै होफैदों, बेखौनो जायो बियो। दा बिमायाबो बेमार जानानै दङ आरो लोगोसे बिफायाबो दिनै दिखार नांनानै सिन्थाजों मा खालामगोन, मा मागोन, हा गैया हु गैया, दिनै बेलेग न'खरावसो दंहैयो। बिनिखायनो जोङो मा खालामनो? आंनो बिजामादै होननानै आं न'आवनो आं दा बेखौ सफायनानै दोनफैदों। दा आङो बेखौ हानायखिनिखौ नाजादों। हाय, जोंथ' दा बहुद नायबोबाय आरो जों मा नायबावनो? जोंथ' हानायनि राहायानो गैला, जोंनाव खुनु माबायानो गैला। जोङो दा मा खालामनो? नंखायनो जोङो दा बर' समाजनिफ्राय एसे एनै।